आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना थान्देलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव ना जेम्स आरो भुमिका बिथांमोननि सानैनि सायाव सावरायगोन आरोना। नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ ना भुमिकाया मा बुंदों। आं बेखौ भिडिअखौ लाबोला ओरैनो बुंलांनोसै आरोना नोंथांमोना जेब्ला भुमिकानि चेनेलाव मेसेज ना सफैदों आरोना। जेनेबा बे मेसेजआ ओरैबायदि नों जेम्सखौ मोनब्ला हाबा लागोन ना लाया बेबायदि आरो। ओमफ्राय अब्ला भुमिकानि रिप्लाइआ ओरैबायदि आरोना जेम्सआ बोराय आं हाबा लाया ना। अब्ला ओमफ्राय जेम्सआ मा बुंखो सोर बोराय ना बिदि रिप्लाइ होबाय ना जेम्सआ। अब्ला बे रिप्लाइजोंनो बेयो मोनसे भिडिअ बनायदों आरोना रेप सं। अब्ला बे भिडिअखौ नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय आरोना बिथांनि चेनेलाव। नोंथांमोना माबायदि मोनो ना बे रेप सं जेम्स मुसाहारि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना सार्च खालामनानै नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय आरोना बे रेप संखौ माबायदि बरियासो आरोना बे रेप सङा। अब्ला नोंथांमोना मास मोनसेयावनो खननै गाहाम माबा जायो आरोना बिथांमोना मास मोनसे मोननैजों भाइराल जालाबाय थायो आरोना बिसोरो। अब्ला मा बुंनो लायो जेनेबा ओरैबायदि बुंनो नागिरदोंमोन आरो आं गोसोआवनो फैला आरोना बावगारबाय बावनानै थायो आरोना बुंनो नागिरबाबो। भुमिकायाथ' आरो बुंनांला आरो मास मोनसे मोननैफोरावनो बिनिया भाइराल भिडिअ ओंखारबाय थायो आरोना बिदिनो नायबाय थायो आं बिसोरनि भिडिअफोरखौबो मानिया भाइराल भिडिअफोर ओंखारबाय थायो आरोना बिसोरो। नोंथांमोना साबसक्राइब खालामना लायाखैबा बिथांमोननि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै ला आरोना। बिथांमोननि फल'वार्सआ ना फेसबुकआवनो इन्सटाग्रामावनो मानिया नोंथांमोना बे भाइराल भिडिअफोरखौ नुबाय थानो हागौ आरोना। अब्ला भिडिअ आं भारा खालामला नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना। बाय बाय।